हेलो गाइस, आंनि गोदान मोनसे भिडिअ'आव नोंथांमोनखौ दिनै बरायबावबाय। आङो दिनै मानो बेफोरबायदि भिडिअ' फैनाय जादों मिथिबायना? आं दिनै मोनसे भिडिअ' नायदोंमोन आरोना, ओमफ्राय नोंथांमोननो आं देखायनो जोबोद गोसो जादों। नोंथांमोनहा नायनानै बोरै मोनो नायदो, ओमफ्राय मोजां नुबाथाय लाइक खालाम। ओमफ्राय आरोबाव जुदि आंनि बेफोरबायदि भिडिअ'खौ नायनोबा नोंथांमोना साबस्क्राइब खालाम, अब्ला आङो आंनि गासिबो भिडिअ'खौ शेयार खालामगोन नोंथांमोननिसिम। आंनि दिनैनि बे भिडिअ' देखायनो नागिरनाया आं आरो आंनि लोगोजों खालामनायमोन। गोबाव जाबाय, बहुत गोबाव जाबाय, ओमफ्राय दिनै आं नायदोंमोन। नायनानै ओमफ्राय नोंथांमोननो देखायनो जोबोद गोसो जाबाय आङो। नोंथांमोना नायनानै बोरै मोनो नायदो, ओमफ्राय मोजां नुबाथाय लाइक खालाम, साबस्क्राइब खालाम आंनि चेनेलखौ। थ' बिदिब्ला नायनोसै भिडिअ'खौ। Mamler नोंबायदि मुलुगाव रावबो हिनजाव गैया, नागिरबायब्लाबो मोननो थाङा। मामलेर नोंबायदि मुलुगाव रावबो हिनजाव गैया। भिडिअ'खौ नायनानै बोरै मोनखो नोंथांमोना? आंथ' नायनानै दिनै जोबोद मिनिदों, बहुत मोजां मोनोमोन लाइक भिडिअ' खालामनो। ओमफ्राय लाइक भिडिअ'बो दङ आंनाव माखासे, ओमफ्राय टिकटकनिबो दङ, ओमफ्राय माखासे ओरैनो डिलेट जालांबाय आरोना। ओमफ्राय नङाबाथ' नोंथांमोननो बहुद शेयार खालामबावनो हागौमोन आङो। ओमफ्राय भिडिअ'खौ नायनानै बोरै मोनखो? मोजां मोनदोंबा लाइक खालाम, साबस्क्राइब खालाम। आं दिनै ओरैनो जानला मोनलायैनो फैबाय भिडिअ'आव, ओमफ्राय बे भिडिअ'खौ नुनानै आं गोसो जाथारनानै फैदों आरोना नोंथांमोननो शेयार खालामनो। ओमफ्राय नायनानै बोरै मोनखो? मोजां मोनदोंबा लाइक खालामदो, ओमफ्राय साबस्क्राइब खालामदो, ओमफ्राय भिडिअ'खौ शेयार खालामनानै होदो। ओमफ्राय आंनि माथोखौ नोंथांमोना मोजाङै खोनायाखैबो जानो हागौ, हेडफन गैया नालाय मबाइलजोंसो खालामदों आङो रेकर्डखौ, ओंखायनो मोजाङै खोनायाखै आरोना। न'आव नालाय एसे